Hello guys, बयखौबो बरायबाय बिफन ब्लग्स इउटुब चेनेलाव। ओमफ्राय दिनै जों हायद्राबादनिफ्राय गुवाहाटि थांनो नागिरदों। मा जायो मायदि जायो नोंसोर नायलांबाय थादो आरो ना। नुलांसिगोन मायदि जायो मा सिनेमेटिक सर्ट खिथिलाङो नोंसोर। आरो दाथ' बहुद कर'नानि प्रब्लेम जागासिनो ना, मायदि थांनांगौ नायलांबाय थादो आरो ना। दे बिदिबा 3 मिनट हमारा हाय, आज हम लोग घर जाने वाला है। भाई का चैनल सब्सक्राइब कर दो। हाँ ये दायो जों गारियाव सफैबाय नै। देखो फैसा दे। ओइ मोसौस थाखो नै मोनजाय ए भागि थांगासिनो न'आव देखो पिछवाले दे जोसबा बेनो गारियाव दायो जों थांगासिनो थांसै एयारपर्टआव। टेंशन गया एयारपर्टआव लोगो मोनदों। फुङाव बिदि गारिजों थाबायनायनि मजायानो बेलेग। नंगौ औ नंगौ ए बोरिया गुसु बार हायोना। नाय गोबोरगोन दायो एयारपर्टआव थांगासिनो। उबेर बुक खालामना लाबाय आम्ही थांगासिनो पाहारे गमेन आपे हायद्राबादावबो पाहार दोङो। हायद्राबादाव पाहार गैया साननाङा, हायद्राबादाव पाहार दोङो। लामाया डेन्जार खालि जायो आरो ना फुङाव। डेन्जार नंद्राया बाहाय खालि जायो। मजा भिउ हायदो ना मोजां नांदो नै मजा भिउ गेम सुनस जानांगौ दा बिदि मबाइल थाबा बारा डिसलारनि गोनांथियानो गैया। नंगौ आने जानालै खेमराया मबाइलानो आइफोन सोना आंनिया आइफोन गैया। जसा भागि माबाफोर बुंनो आंनि ब्लगाव प्रेम भागियालाय बिदिनो प्रेम भागि जों सार भागि अनजाय भागि सब भागी दासान्नैसो ड्राइभारा भागि जानानै फैयो। ड्राइभार भागी खोमसि उन्दुनो दिन्थिखौ फट' जा जि कला खेला iya आंनि belum दा जसाना हरला आंनाव गैया जसानियाव जसानि आं दोङो मोननिबायनो हरदों मुवा मखदिसो जसायैनो हरदों आंनि फट'खौ नोंसोरो आरो ना माबायाव मा होनना बुङो फ्लाइटआव जुदि माबाबा टिकेट दानोबा बर्डिंखौ सानसेनि सिगांनो मोनो, माबा फार्स्टनि सिगांनो मोनो ना 6-12 आवार्सनि सिगांनो मोनो मबाइलावनो दिहुननो हायो आरो ना बेखौ बर्डिंखौ मबाइलावनो गाजा दिहुननो हायो। ओमफ्राय 6 लाखखौथ' बुंखायो र' मिथिखायो माने बर्डिंखौसो सोरबा मिथियाना जेनेबा डाइरेक्ट थांनानै एयारपर्टआवसो दिहुनहैयो। ओमफ्राय जेनेबा डाइरेक्ट माबायावनो मबाइलावनो नोंसोर दिहुननो हाखायो, टेनसन गैया। मबाइलावनो दिहुनना लाखादो बोरियानो बेयाव बेग चेकिंल'सो खालामहैदो ओमफ्राय जयखादो, टेनसनानो गैया आरो ना। सोरबा रोङा जानो हागौ आरो ना, बर्डआनो रोङो खोमा, बर्डआनो रोङाबो जानो हागौ। दिहुननानै लाखादोबा मोजां जायो आरो ना। दिहुननानै लाखादोबा बोरियानो दिहुननानै लाखादोबा डाइरेक्ट थांनानै बेगल' माबा चेकिं खालामदो ओमफ्राय हाबखादो, टेनसनानो गैया। जोंबो दिहुननानै लाबोखादो लांना, टेनसन गैया। उइन्ड' सिटसो बा टेनसन लाना भिउखौ मिथिलांगोन। बिमा भागियानो दै गुदुं लोंगासिनो भागि दुरबल मानसि दस्रा भागि Street, dekat dia tu lah, ada small.
सारिगान नानै खावनै जदों दिनै बुनाय गारनांगौ मा बुंबावगोन दा lagi मा बुंनो जायालै खम दास्राया बिदिनो हाजोआ ना दंफां लाइफाङा दास्राया माबा रानस्राव रानस्राव हाजो आरो ना साइकेल जाबा मा दंबावो हाजोखौ नायनो र' आं खिथिनो नोंसोरनो हाजोखौ मिथिबाय हाजोफोरा नै हाजो नुहुरबाय दा हाजोखौ बेनो आरो दंबावो जेनेबा आरो नैथि माने न'नि उनथि आरो ना न'नि बिल्डिंनि उनथि न' बिल्डिंनि उनथि दङ इन्डियान गेट बुंबाय दे न' बिल्डिंनि उनथि दङ right das Mazalah full pura danger macam. both side Mici bereng ni cakap lebih. Dah Har front ni fresh ni berarti ni. gate amar 26 ne premo itu puni राते मोय नाही तुंदे मोय तंदर मोर गिले सब माशी तुंदे मुसुरे आम्ही पुरा सारगो कामारते बिदि माने नुबा गोजोननाय नाङो आरो ना गोसोफोरखौ माने बिदि मोजां नुबा मोनफैबाय जों दा गाजा आरो ना मोनफैबाय टेनसन गैया गारिनिफ्राय ओंखारनोसै बे गारिया आथिं उनथि दङ बे गारिया उनथि दङ बेफोरखौ लानोसै थांसै चलो भाई निकलो गाड़ी से Tolong beli no भाई बे माबा बाहेराव आरो ना हामसै जों दा नै बर्डिं लागे नाखि हामसै जों दा मा हाब्बाय सिङाव दे lagi mau ada bisa diunduh nih istirahat nah ओमफ्राय जों दा हामसै मानो इदि नुदों लाइटनि सानलाइट ओमफ्राय दा जों हामसै जों ओमफ्राय दा सिङाव लिफ ओमफ्राय नै नैथि हामसै माबाथि गेटथि हाबनानै ओमफ्राय आथिखालाय माबा सिङाव हाबना थानोसै आरो ना गाहायाव बिदि नुयो बायनो हायो आरो ना खाजा बेगबो बायनो हायो ओमफ्राय माबा बिबि दोङो माइ बिबि बायनो हासोयो नै बेफोरो जाबाय
Lipstick baru ini siapa nih? Ini. Ini be. Bos lari. Ini baru. Ini nasi. Lain apa bay? Lain apa? Kok komponen kau tadi ni? Iya bro. We're going to now Guwahati. Dokter tadi istri. Dokter, dokter tadi. Dokter. Motan udah pagi. Apa जोङो दायो नै फ्लाइट सिङाव थांसै फ्लाइट सिङाव हाबहैसै जयैनोसै आरोना बोर्डिं पास खालामजोब्बाय माबा सिङावनो एन्ट्रि मोनबाय दा जों हाबनोसै ओमफ्राय आङो विन्ड' सिट बायखानायमोन आरोना विन्ड' सिट बायखानायमोन आं ओरैनो जयैनोसै बरिया एन्डार गोदो नायदों बारा जनायाव नायनोसै जनो जागा नागिरगासिनो आङो दायो एन्डार लास्टआव जानो हागौ नायनोसै एन्डार र' जनानै लोगो हमगोन नोंसोरखौ बयखौबो जानाय एक्सकिउज मी Yeah. What? Okay, wait. Mencoba agak sikap. Dan jarum dulu ya, Nah, dasar ini dulu. Ya, ada mana ini? Polisi kan punya lah, polisi boleh. Hello guys, saya ini buat yang bebek,